बिखायानो गावबायब्ला बुंनांगौ माथो दंबावो। हेलो गाइस, वेलकम टू बैक माय यूट्यूब चैनल। नोंथांमोननिसिम आं बेखौनो फोरमायनो सानोदि बिथां एमजे बिथाङा जोबोद गाज्रि हालोदाव दङ। मानोना बिथांनि हालोदखौथ' बयबो मिथिखाबाय। बिथाङा सासे मानसिजों एजाहार होजादों। बेनि थाखायनो दा बिथाङा एसे पाब्लिकनिफ्राय हेल्प मोनगोन खोमा होननानै जे हायो माने थाइसे थाइनै थाइथाम 10 थाखा 20 थाखा माने गुगल पे नङा फन पे एकाउन्ट नाम्बारजों माने एसे मदद खालामलायदो। बिथाङा जोंनि बिमा रावजों दिनै भिडिअ बानायनाया लासबो जानो हागौ। मानो होनोब्ला जायफ्रा नायदों एसेब्लाबो अननानै आं दिनै जोबथा खावलायनो सानो। मानो होनब्ला गोबांथार समनिफ्राय सोरनिबा दुखु जानाय, सोरनिबा माबा जेंना जानाय, सोरबा माबा मोनसे नैबे दायनि गेजेरजों जाय गेदेर दाय हमनानै लाबाय, मोनसे सरिबो बुंहोस्लाबासो मोनसे नटिस गैयालासेनो डाइरेक्ट एजाहार होबाय। बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर जाय मुलुग सोलोंसालि बड'लेण्ड इउनिभारसिटिनि मेममोन। बिमा हिसाबै आं नोंसिनाव माबायदि थांदोंबोमोन, नर्मेलि माबायदि निमाहा बिबा मोजां जागोन। पुलिस सारमोना बुंदोंमोन जे बिसोरो फरगिभ होनानै बिसोरो निमाहा होनानै जुदि बोखारनानै लायोबा केसाव उथायजागोन होननानै, जायनि थाखाय नाजासेयावबो सैमा बायदि सोरबा गैया होनहरबाय, सोरबा रायलायगोन होनबाय, दासिमबो जेबो खौरां गैया। नाथाय जाय दाय नोंसोरो लाजि फोनांजानाय बायदि मोनदोंमोन, नोंसिनि नामाव मानो होआखै? मानो अल बड' राइटार्सनि जानानै गासैखौबो मानो इनभल्भ खालामजोबखो? गेदेर निमाहायावबो थांखो बिसिनाव। आंथ' मोनसे फट'ल' होदोंमोन, गोबाङा बेखौ भाइरेल खालामबाय आरो गोबां बेबायदि आरोना बुंनो राव गैया। अब्लाबो नैबे केसाव जायफोर नायनोबा बांसिनबाबो नायदोंब्ला आरो नोंथांमोना लुबैयोब्ला आं दिनैनिफ्राय आरो बर' राव भिडिअ लाबोनायबो नंला। जे एसे हायो नैबे डनेसनखौ आं नोंथांमोननि सिगाङाव बिनाय जाबाय। बिदि बुङोब्ला माने मोनसे मा जायो, दाय होनायजों लोगोसे नोङो फर्सफुलिहाय मदद बिनाय आरोना। माने मा होनोमोनलाय बेखौ मोनसे फट' जाय थाफादोंमोन, जायनि नामबो बुङाखै, गोरोन्थियाव आं नुबाय, आंनि गोरोन्थि। अब्लानो नों इसेबां बिदि गाबज्लायनानै मदद बिनो गोनांथि जानाय नङा। आं बेखौ नुहुरबाय आरोना। दा आं दहाय बे बाथ्राखौ ब्लारबो खालामदोंमोन बुंहरनायाव, नाथाय केस होगोन आं सानाखैमोन। जोंनि बर'फोरनि साननायावनो एसेबां थौले, आं लाजिबाय बर' होननानै लानो।